हाय लोगोफोर दिनै माइ हानो फैदो जोंहानि माइ बारियावहा एम्फौ बिराद दंसोयो नै माइखौ खोलिबाय थादों दा आं नोंखौ देखायगोन नोंसोरखौ देखायना हरबायलाय एम्फौखौ नुबायना नैलाय बिलाइयावनो दङ सानावनो दंखायो आरो नै बिथिंबो दंसोयो जायगा जायगाबो दङ आरो बिराद अरबाय आरो देखायगोन गेजेर गेजेराव दङ माने ना हाबनो बालायलांदों इथिं नैलाय नुबायना एलाय माइयावनो दङ एलाय आखाइखौ नुबायना नै जागासिनो बे जायगा जायगाथिं बिराद दंसोयोलै देग्लाय माइआ लस्ट जासिगोन दा बेनिखायनो थाब थाब हानो नागिरदों हाजिरा लागासिनो फैयाखै हाजिराफ्राबो दा 8:30 8 बाजियाव फैसिगोन आरो जासिगोन टाइमानो दा बेनोसै बाय